साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै होदो। नोंथांमोननि गेजेराव मोनसे निउस अन्नानै नायलांबानो जाबाय। नैबे गुमाया गोबां आबाद खहा खालामगासिनो आरो बिफां लाइफां गार्डेनफोरखौबो गोबां खहा खालामगासिनो दङ। दासिम बियो मोनबा स्टेटआव आबाद खहा खालामगासिनो दं, जेरै गुजरात, महाराष्ट्र, राजस्थान, मध्य प्रदेश आरो उत्तर प्रदेश। आरो मिथिबावदोंदि मोनसे गुमाया बिदै खेबसे दैगासेयाव 500 गुमा संख्या हगारो होनना। दायो जोङो बेखौहाय मिराकोल बादि जोङो नुनो मोनबाय। दानो बेखौहाय नोंथांमोना निउसफ्राव नायनो हागोन आरो आङो बेखौहाय लेट आपल'ड खालामनाय जाबाय। अन्नानै नोंथांमोननिसिम मोनसे रिक्वेस्ट, अन्नानै नोंथांमोना बेखौहाय नायनानै बुजिदो बे बोथोरा माबादि जागासिनो दङ। दिनैनि बे भिडिअ'आ एसेनोसै। गोजोन्थों।